Hello everyone guys. आच्छा आं नोंथांमोननो दिनै जोबोद मोजां माने मोनसे इम्पर्टेन्ट गेमनि बागै खिन्थानो नागिरदों नोंथांमोना मोजाङै नायदां आङो दिनैहाय माखासे माने सिगांनिफ्राय गेलेबोबाय थायोमोन आरोना बे गेमखौहाय बे गेमानो जाबाय टिन पार्टि मास्टार ओमफ्राय बे गेमावहाय आं माखासे कमिसन मोनदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोनाबो गेलेनो हागोन बे टिन पार्टि मास्टारखौहाय ओमफ्राय आङो बिदिनो आं गेलेनानै मोनाखै आरोना बे फैसाखौ आं गेलेबाय थायो अब्लाबो आं मोनाखैमोन ओमफ्राय बे गेमा जाहैबाय माने आं लोगोफोरनो माने इनभाइट खालामनानैहाय माखासे कमिसन फैनानै थाफैनाय आरोना बे ओमफ्राय बेखौहाय बिराद गोबावजोंसो मोनदों आं बारा गोबाव एसेबां गोबावबो लायाखै बिदिनो 2 मान्थसो जादों नामाथाय ओमफ्राय दायो आं दिनैहाय बे फैसाखौहाय मोनबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नोंथांमोनाबो गेलेनो गोसोबा बे आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना गेमखौहाय डाउनलड खालामदो आरो गेलेदो लोगोसे आंनि बे बड' इडुकेसन इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो शेयार खालाम आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला माखौथो बुंबाय थानो नङा होमबा स्टार्ट खालामसै गेमखौहाय माबायदि नोंथांमोना डाउनलड खालामदो आरो गेलेदो हेल' लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे गेम देखायनो नागिरदों बेनो जाबाय टिन पार्टि मास्टार नैबे टिन पार्टि मास्टार गेमखौहाय आं नै दायो अपेन खालामदों ओमफ्राय नोंथांमोना रेफार आर्निं माने इनभाइट खालामहरो नालाय लोगोफोरनो बिदि इनभाइट खालामबाथाय माखासे फैसा मोनो आरोना ओमफ्राय नैबेयावहाय आं आर्निं माबायाव थुनबाय नैबे रेफार आर्न आरोना ओमफ्राय बिनि माखासे फैसा आंनाव जमा जाफैनाय कमिसन मोननायखौ आं नोंथांमोननो खोन्थिनि आङो स्क्रिनशट खालामदों 5527 फैसा आंनियाव दायो कमिसन दं आरोना ओमफ्राय बेखौ आं उइथड्र खालामगोन उइथड्र खालामनायखौ नोंथांमोना उइथड्र खालामबा बेसेबां थायो नायदो आं बे फैसाखौ उइथड्र खालामखाबाय आरोना नोंथांमोना जास्ट खिन्थिबायल' आं दहायनिफ्राय खालामासै नै बेयावहाय आं खिन्थिबाय उइथड्र खालामनानै नै बेखिनि 196 फैसाया आंनाव थाबाय आरो बिदि खालामबानो उइथड्र जाबाय आं ओमफ्राय 5000 कमिसन फैसाखौहाय आं मोनबाय आरोना आंनि बेंकआव आं गुगोल पेआव देखायनो नोंथांमोननो नैबे गुगोल पे गेलेनो हागोन नोंथांमोननो आङो लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होना दोनगोन नैबेनि लिंकखौ आं आर्निंआव थुबाय रेफार आर्निंआव ओमफ्राय आं लिंकखौहाय कपि खालामनानै नोंथांमोननो होगोन आरोना इउटुबाव नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय अके